खुलुमबाय आं राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय दिनै मोगा-मोगि लानो नागिरदों 37 नं दोनस्रि बियाबनि मानगोनां इउपिपिएलनि बिजाथि रुजुगोरा मोसाहारि सार बिथांजों आं दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन बिथाङा गोलाव बोसोर नैबे बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनायनि बे एनडिपिनि बिबान लानानै खामानि मावबोदों आरो आथिखालाव बिथाङा इउपिपिएलनि सासे बिजाथि नैबे समाव आं बिथांजों बे बियाबनि माखासे बाथ्रा बिथांजों सावरायगोन बिटिसिनि इलेक्शननि सोमोन्दै बिथांजों सावरायगोन आरो नैबे ओनसोलनि माखासे जौगासारनायनि माखासे खामानिफोरनि बिथांनि बेनि सोमोन्दै बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन नैबे समाव नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गिबियावनो बरायनो लाबाय। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रुजुग्रा मोसाहारि आं उदालगुरि बे पुरनि गराइबारिनि सासे थागिबि आङो गोलाव सम एनडिपिनि जि हाथियारनि जि जांख्रिथाय बेयाव सासे आङो सोद्रोमामोन आरो 34 years नांनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जि बिटिआर गोरोबथा जाबाय बे गोरोबथानि उनावहाय गासै जोंनि आफाद बेखौ जोङो सिफायनानै राजनितिक भाबै जितु जोंनियाव खामानि मावफुंनांगौनि गोनांथि दङखाय नैबे 37 नं दोनस्रि बियाबनिफ्राय आंखौ सासे इउपिपिएलनि दलनि बिजाथि हिसाबै बिनि रायजो राजा बा आंनि आफादनि बा बे ओनसोलनि जेसेबांखिनि आंखौ मोजां मोनग्रा मदद होग्रा साफ्रोमबो रायजो राजानि लुबैनाय हास्थायनाय आरो बिथोन बायदि आङो दिनैहाय सासे बिजाथि हिसाबै बेयाव गसंनो साखाफारा जादों। नैबे समाव नोंथाङा आथिखालाव इउपिपिएलनि बिजाथि बेनि सिगां नोंथाङा एनडिपिनि गोलाव सम खामानि मावबाय बर'नि जाथि थांनाय थैनायनि संग्राम खालामबोबाय दा बे बेलायाव नोंथांखौ आं सोंनो लुबैदों जे नोंथाङा बे गोलाव 34 बोसोर एनडिपिनि जे संग्राम खालामनाय बे माबोरै थांनाय बारग'लांबाय? सिगाङाव आङो फ्राय 1986-87 आवनो आङो एनडिपिनि सोद्रोमामोन बै समाव बिएसएफमोन दा बिएसएफ जानायनि उनावहाय जों बे समाव स्टुडेन्ट लाइफमोन आरो स्टुडेन्ट लाइफनिफ्रायनो जों बेखौ सोर थानानै खामानि मावदोंमोन नाथाय 1990नि उनावहाय जों फुल माने मिलिटारि जों ट्रेनिं लादों आरो 1990 माने उनावहाय आङो भुटान हाजोआव ट्रेनिं लाखांनायनि उनाव भुटान केम्पआवनो फ्राय थादोंमोन 1991नि सेप्तेम्बर 21 तारिखआव आं खनसे हमजादों बेनिफ्राय फ्राय 92 माने डिसेम्बरावसो आं गहैदों फ्राय बोसोरनैयानो जाहैदों बे समाव आरो बोसोरनै आं जेलाव थानांदों जेलाव थांनायनि उनाव आरो बे 1993 जानुवारियाव आं स्टार्ट होफिनबाय स्टार्ट होनायनि उनाव आरो बिदिनो गोलाव सम माने सिगाङावथ' सिम्पल आङो सासे मेम्बारमोन सासे माने सोद्रोमामोन बेनि उनाव आफादनि अननाय आरो आंनि मावनायनिफ्राय आङो गोबां रोखोमनि बिबानफ्राव आं दोनखानानै खामानि मावबोदों माने सिगाङाव माने मिलिटारि खामानि मावदोंमोनब्ला उनावहाय आङो बिदिनो एग्रिकालचार सेक्रेटारिबो जाबाय बेनिफ्राय आरो माने हम सेक्रेटारिबो जादों आङो फ्राय बेसेबांबा बोसोर 10 बोसोरसोनि बारा हम सेक्रेटारियाव थाबाय बेनिफ्राय आरो लास्टआव माने बोसोरसे आङो फाइनेन्स सेक्रेटारि दंमोन आरो बिनि गेजेराव आङो 2001आव खनसे मे मासाव आं खनसे हमजादों बेनिफ्राय 2000 माने 3आवसो आं गहैदों बेनिफ्राय 23 मासाव आं जेल जादों 23 मासो जेल जानायनि उनाव गबाय गनायनि उनाव फिर आरो बिदिनो स्टार्ट जाफिनबाय बेनिफ्राय 2003नि जि अल क्लियार अपारेसन बेयावबो आं भुटान हाजोआव दंमोन आरो बे समावथ' फ्राय आफादा माने सेल्ला बेल्ला जाजोबदों सोरबाया खारदों सोरबाया सारेन्डार जाबाय सोरबाया हमजाबाय दा बेखिनि टाइमाव दुलाराय बे ओनसोलनि बर' रायजो राजानि अननाय आरो आश्रय होनायनि थाखाय आं हारसिङैब्लाबो बे ओनसोलाव जितु हमजाजोबनायनि उनाव बा सोरबा खारखोमा लांजानायनि उनाव बे ओनसोलाव गैयामोन बे समाव आं हारसिं थादों बिथिंजाय आरो बांलादेशआव बै समनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा दङमोन बिथाङा डाइरेक्ट आंजों जगाजग खालामनानै 2004आव बिदिनो इउनिलेटारेल माने
फारसेल' माने सिजफायार जोंनिफ्राय आरो जुद्ध माने दावहा दोनथ'नायखौ डिक्लेयार खालामबाय बेनिफ्राय जोङो बेखौ फर्मेलि जितु बियो इनफर्मेलिसोमोन बेनिफ्राय फर्मेलि सिजफायार खालामनांगौ होननानै दायथ' होनायनि थाखाय जायफ्रा जोंनियाव जेल जानानै दंहैयोमोन बे समाव जोंहा माने जेनेरेल सेक्रेटारि गबिन्द बसुमतारी बिसोमखोर होननानै बुङो लास्टआव बिथाङा NDP नि आफादगिरि जाहैबाय दा बिथांखौ जेलनिफ्राय लाबोबाय आं निजे गावनो लानानै फैदों माने जामिन खालामनानै लाबोबाय आरो बिदिनो उनावहाय सिजफायारखौ जों फर्मेलि 2005 नि 25 मे खालि जोङो माने सिजफायार एग्रिमेन्ट खालामबाय बेनि उनाव जुन मासनिफ्राय बे एफेक्ट जादों दा बेनि उनावहाय 2005आव सिजफायार जानायनि उनाव जों फ्राय बोसोरथाम नांदों जों सरकारनो माने चार्टाराव डिमान्ड होनाया बेनिफ्राय 2008 नि 1 मेआव प्रथम माने 7 मे खालि जोङो सरकारनो मेम'रेन्डामखौ दाबि सनदखौ होबाय दा बे दाबि सनद होनायनि उनाव आरो जोंनाव बिदिनो गावस्रालायलायबाय माने जों जि दाबि सनदखौ होदोंमोन जिहेतु जोङो जोंनि लक्ष्यआनो जाहैबाय जोंनि थांखियानो जाहैबाय NDP नि नांनाया जितु पलिटिकेल जि डिमान्ड होदोंमोन बे डिमान्डखौ जोङो जाय उदां बर'लेण्ड जों लुबैदोंमोन दा बे उदां बर'लेण्डखौ जोंनो होनांगौ होननानै जोङो सरकारनो डिमान्ड होनायनि थाखाय माने दाबि होनायनि थाखाय बेखौ प्रथम माने बे एग्रिमेन्टनि उनाव सिजफायार एग्रिमेन्टनि उनाव जि माने चार्टाराव डिमान्ड होदोंमोन मेम'रेन्डाम बेखौ गभर्नमेन्टआ नाकच खालामदों बिनि सायाव जों रायज्लायनो हाया होननानै जेब्ला बिनि उनाव माने सरकारा जोंखौ गोदान परामर्श होबाय जुदि नोंसोरो जोंजों माने सरकारजों रायज्लायनानै नोंसिनि समस्याखौ समाधान जुदि खालामनांगौब्ला नोंसोरो भारत कनस्टिटिउसननि सिङाव माने दाबिखौ होदो ओरैनो होनना बुंबाय ओमफ्राय भारत कनस्टिटिउसननि 2-3 आर्टिकेल मथे जिहेतु मोनसे ओनसोलाव मोनसे हारिया बा मोनसे ओनसोला सेपारेट स्टेट मोननो हानायनि अधिकार दङ होननानै जितु लिरनाय दंखायो ओंखायनो 2-3 आर्टिकेलनि अधीनावनो जोङो माबाखौ बे सेपारेट स्टेट बर'लेण्डखौ होनांगौ होननानै जों डिमान्ड होदोंमोन नाथाय बे होनाय लोगो लोगोनो जोंनियाव गावस्रानाय फैदों माने रन्जन दैमारिया बे NDP हिसाबै थाबाय बेनि उनावहाय जोङो 2008आव 2008 मायथाइयाव जोङो NDP-P हिसाबै मोनसे गोदान मोनसे जों आफाद माने जोनोम गायसनफिननो गोनां जाबाय दा बे समाव आरो जोंहा धीरेन बर'आ बे समाव जेलाव दंमोन बे स्किमाव फ्राय 5 बोसोरसो जेलाव थादों बियो पटा केसाव थानानै बिथांखौ माने बे मेम'रेन्डाम होनायनि उनावनो बिथांखौ जों लानानै फैनानै बिथाङा बै समाव भाइस प्रेसिडेन्टमोन बेनि उनाव बेखौ प्रेसिडेन्ट बानायदों दा बिदिनि उनाव ओमफ्राय जोङो 14 बोसोर थानायनि उनाव थांनाय बोसोराव थांनाय 2019 मायथाइयाव आरो जोंनि गेजेराव बिदिनो जिहेतु आफादा मोनसे सिस्टेम दंखायो जे जोंनि बडि जोङो काउन्सिल होननानै बुङो केन्द्रीय जि माबाखौ आरो मिरु जि माबा जोंनि आफादनि दाथाय जों बेखौ काउन्सिल होनना बुङो NDP-आव आरो बेनिफ्राय सेन्ट्रेल बडि होनना बुङो मिरु आफाद होनना बुङो दा जोंनियाव बेवहाय काउन्सिलाव मोनसे सिस्टेम दंखायोमोन आरो बे सिस्टेमानो जाहैबाय बोसोरथामनि उनाव बडिखौ चेन्ज खालामनो हायो बिनि दाथायखौ सोलायनो हायो दा बिसोर थांनाय बोसोराव 2019 मायथाइनि जुन मासाव बिदिनो सोलायबाय काउन्सिलखौ सोलाय सोल' खालामनानै दा जोंहा गबिन्द बसुमतारी गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बै समनि बिसोमखोर बिथांखौ जों आफादगिरि होनानै धीरेन बर'खौ माने एडभाइजार होनानै दोनबाय आरो दा एडभाइजार होनायनि उनावहाय बिथाङा गावखौ एसे मा होनो माबाबाय माने गोबाव सम फ्राय 10 बोसोर जितु 2009निफ्राय 2019सिमहालागै आफादगिरि जानानै थाबाय ओंखायनो प्रेस्टिजआव लाबाय प्रेस्टिजआव लानानै आरो गुबुन राहा लाबाय बेयाव आफादखौ थाबाय थायोब्ला माने गावहा जेबो थाहैनाय नंला एडभाइजार बा बोसोनगिरिया जेबोथ' थानाय नङा बेखौ साननानै बे माने BPF-जों माने लोगो नांनानै पलिटिकेल माखासे मटिभेटेड खामानि मावनो नागिरबाय आरो बे माने गावनि एक्सट्रा माबाखौ लानानै बे खामानि मावबाय बेयावनो फ्राय होखारलायनाय जाबाय बिथांखौ होखारनाय जाबाय बिथांजों लोगोसे आरो माखासे बेखौ मोजां मोनग्रा फ्राय 100 मानसि खारलांफाबाय आरो बिथांजों लोगोसे बिनि उनाव NDP-P होननानै बियो गावखौ गोदान गायसनहैनो थांदोंमोन खिन्थु हायासै बियो मानोना होनबा इण्डियान माबायाव मोनसे माबा दं आरो दा माने मा होनगोन बेखौ
मोनसे अर्डार होना दोनदों आरो दा हम मिनिस्ट्रि माबानिफ्राय खुनु मोनसे माने एक्सट्रिमिस्ट बा बिदि हाथियार हमनानै लाग्रा आफादजों रायलायनाय जानाय नङा ओरै होननानै बे आरो खुनु मोनसे माबाजों सिजफायार खालामनाय जाला बिदि होनो गोदानै बिदि होननानै 2014 आव जेला माबाबाय मा होनो डिक्लेयार होबाय बै समनि हम मिनिस्टार राजनाथ सिं बिथाङा बिनि उनाव माने रावबो मोनसे आफादजों गोदानै सिजफायार खालामाखै आरो दा बे जायनि खारनावनो मा होनो जों लास्टआव जेला जों रायलायबाय नैबे 2020 मायथाइनि लास्ट जि एग्रिमेन्ट बिनि आवगायाव जि रायलायनाय मास मोनसेनि सिगाङाव बेवहाय बिथांमोनहा मा होनो धीरेन ग्रुपआ गावस्रानानै थांदोंमोन नालाय माने माबा मोनसे मावहैनो हागोन बेबायदि साननानै थांदोंब्लाबो लास्टआव बिसोर जेबो मावहैनो हायियाव लास्टआव माने एनडिपिपि बा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माने लाइनजों सावरायनाया जादोंमोन आरो बे लाइनावनो बिसोर फैनानै माने गावसोरबो सुक्तिखौ माने सिगनेचार बा सागान होफैनो गोनां जानाया बेबायदि जानानै थादों आरो दा बेफोर हिस्ट्रिफ्रा जोंनि थाखाय बिराद माने गोसोखांथावना आरो दुखु मोनथावना आरो जोंनि लाइफआव बेबायदि माने जोंहा गोसोआव थासिगोन बियो दा जों एसे सम गोबाव सम माने एखे लोगोसे माने हाथियार हमनानै नांबोबाय हारिनि थाखाय नांबोबाय दा जोंनि गेजेराव दुखु सुखु जों बहुद मोनबोबाय आरो लास्टआव माने गावजों गाव गावस्रालायनाय गुबुना सोखावाखै जोंखौ जों गावजों गावसो गावस्रालायदों माने गाव लिडारशिपनि क्राइसिस जानायाव गावस्रालायदों दा बेफोराव बे जोंनि गेजेराव माने नारा नारा जुजिलायनायबो जादों आरो बे समाव जेनेबा 2008आव जेला जोङो माने गोदानै मेम'रेन्डाम फैबाय बेवहाय माने रन्जन बिथांजोंबो माने डिआर नाब्ला बिथांजों जों गावस्रालायनायनि खारनाव जों बिथांमोनजों जोंजों माने गावजों गाव माने नेरलायनाय जाबाय नांलायलायनाय जाबाय खमलायलायनाय जाबाय बेयावबो जोंहा माखासे माने दुखु मोनलायनायबो जाबाय माने जों देहाबो खस्थ' मोनबाय आरो बिनि उनावहाय आरो 2012 मायथाइयावबो बिदिनो जेला रन्जना आरो माने डिआर नाब्लाया रन्जन दैमारि बिथां जेला जेलाव हमजादोंमोन नालाय 2010आव बिनि उनाव फैनायनि उनाव सिजफायार होनायनि उनाव आरो रन्जन ग्रुपनिफ्राय माने एनडिपि आरडिनिफ्राय आरो गावस्राबावलायबाय संबिजित एस जाहैबाय दा एस जानायनि उनावहायबो माने जथेस्थ'खिनि जोंनि सेंग्राफ्रानो जोंनि बर' सेंग्राफ्रानो आरो बेयाव हाबहैबावलायबाय हाबनानै आरो दावहा होबावलायबाय माने इन्डियान गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव दावहा होबाय बेयावबो आरो थैबावनांलायबाय दा बेफोरबायदि जोंनि गेजेराव बिराद माने गोसोखांथावना आरो दुखु मोनथावना बे जारिमिनफ्रा जोंनिसिमहालागै जोंनाव गोसोआव दङ आरो दा ओंखायनो बैफोरखौ गोसोखाङो सम जोङो गोसोखाङो आरो बियो जोंनि जिबनाव आरो जोंनि जि राजनिति जिबन जोंनि जि संग्राम जिबन बे थैजासे गोसोआव थालांसिगोन आरो नैबे समाव नोंथाङा 34 बोसोर जे एनडिपि जे मुं लानानै मोनसे बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय नोंथाङा संग्राम खालामबोबाय दा बैफोरखौ नोजोर बोनानै मोनसे एकर्ड जाबाय थांनाय समाव दा बेवहाय बै एकर्डखौ माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बेवहाय बे एकर्डआव जेबो गैया होननानै बुङो दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बे एकर्डनि सायाव बिथांमोना जेबो गैया होननानै बुंदों बेनि सायाव दा जेबो दंना गैया जायफ्रा दिनैहाय बेखौ बुंदों खोब बेसे जायफ्रा दिनै पलिटिकेल मटिभेटेड जायफ्रा दिनैहाय बे बाथ्राखौ बुंदों जेनेबा जोंनि एनडिपिनिफ्रायबो माखासेया बुंदों स्पेसियेलि धीरेना बुंबाय थादों बे बाथ्राखौ आरो हाग्रामा पलिटिकेल पार्टि हाग्रामा मोना बुंदों दा बै समाव बिथांमोनहा जुदि जेबो गैयामोनब्ला बेयाव मानोथो सिगनेचार होखो दा जेनेबा जों दुखु मोनो जे जोङो नंगौ मोनसे समाव जोङो माने उदां बर'लेण्ड बिदोंमोन जों मोननो हायासै बे जोंनि माने नांनायाव बे जोंहा गोसोआव थासिगोन दुखु मोननाय थाबाय बिनि उनाव सेपारेट स्टेट बिदोंमोन दा सेपारेट स्टेटखौथ' जोंल'थ' बियाखै दुलाराय बर' फरायसा आफादा 1987आव बिदों 1987नि फेब्रुवारि मासाव बिथांमोना 15 फेब्रुवारि ना मार्चनि 2 तारिखआव जेला माने बै समाव उपेन्द्र नाथ ब्रह्म बड'फा जाय बिमुं मोननाय बिथांनि दैदेननायाव जि माबा जादोंमोन दा बेखौथ' माने साक्सेस खालामलांनो हायासै बिथाङा गावनि लाइफआव थेवबो सानसुमा बिथाङा जेला माने प्रेसिडेन्ट जाबाय बिथाङाथ' बिएसि एकर्ड खालामबाय 1993नि माने 20 फेब्रुवारियाव दा बिथाङाबोथ' माने बर'लेण्ड मोनाखै दा बिथाङा दिनैहाय जोंखौ दाय होदों
आरो बिदिनो 1996 आव जेब्ला BLTआ माने आरो सेपारेट स्टेटनि थाखाय आरो अस्त्र लानानै नांलायबाय माने हाथियार लानानै नांलायबाय बे समाव आरो माने 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि आरो दानि हाग्रामा बै समनि BLT थेब्लायग्रा माने बे महिला बिथांमोना एकर्ड खालामलायबाय दा BTC एकर्ड खालामबाय दा बिथाङाबोथ' माने बर'लेण्डखौ नांला होननानैथ' एकर्डखौथ' खालामदों ना आरो दा बिनि उनावहाय दाख्लैबावै जेनेबा जोङो दिनैहाय नैबे 2020 मायथाइनि नैबे 27 जानुवारियाव जों एकर्ड खालामबाय जों हायासै जों एकर्ड खालामबाय दा जेसेबांखिनि जों BTCआव दिनैहाय जेसेबांखिनि जोंनि एकर्डआव जों मोनदों दा बेखौ जुदि फुल फ्लेजेड जुदि इमप्लिमेन्ट जायोब्ला बेयो जोंनो सेपारेट स्टेट जानो थांनायाव बा सेपारेट स्टेट गठन खालामनायाव जेसेबांखिनि स्ट्राक्चारफोर नांगौ बेखिनि स्ट्राक्चारखौ जों दिनै बेयाव मोननो हादों दिनै बेयाव इउनिभारसिटियानो दिनै गंब्रै गाहाम फैदों दिनैहाय बेयावहाय माने बिनि अनगायैबो माने NITफोर जाबाय मेडिकेल कलेज गंनै जाबाय दा बेफोरखौ जों मोनदों आरो बिनि अनगायैबो जथेस्थ'खिनि बेवहाय जों हारि हिसाबै थांना थानायनि बा जोंनि राव थुनलाइया थांना थानायनि बेयाव अधिकारबो दं दा बेखौ दिनैहाय जोंनि सुक्ति जानाय लोगो लोगो दिनैहाय माने इलेक्सन फैबाय BTCनि इलेक्सन फैबाय प्लास दिनै माने कर'ना भाइरासनि उनाव माने COVID-19नि उनाव जि एफेक्ट जानायनि उनाव स्प्रेडखौ होबथानो थाखाय जि लकडाउन होबाय दिनै खामानि मावफुंनो हायाखै दिनैहाय गभर्नमेन्टआबो हायाखै जोंबो हायाखै दा थिगासे जेनेबा बिनि थाखाय जोंथ' दायि नंला जाहैबाय खिन्थु बे माने परिबेकआनो दिनैहाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हानाय जिथु परिबेक गैया दा जायफ्रा दिनैहाय बेखौ नाङा होनदों जेबो गैया होनना बुंदों जाय बेक्तिफ्रा बुंदों दिनैहाय बे BTR सुक्तियाव जेबो गैया माने बर'लेण्डखौ माने नांला होननानै बुंनायनि थाखाय सुक्ति खालामनायनि थाखाय जोंबो दाय होदों थिगासे जों दायखौ मानिनानै लाबाय खिन्थु बिथांमोनाबोथ' दिनै आन्दलन खालामनो हानायनि अधिकारथ' दंना खालामना सोर बादा होदों नङा होमबा हाग्रामा बिथांमोनाथ' मोनसे समाव बुंदोंमोन जे जोंनाव दिनै रेकर्ड दङ जे माने सेपारेट स्टेट बर'फ्रा 40 बोसोर मोननो हाया होननानै आरो सेपारेट स्टेट बिनायनि थाखाय जोंखौ आबसु NDBखौ दाय होदोंमोन दिनै जोङो सेपारेट स्टेट बियासै जोङो मोनासै माने बियासै जेनेबा मोनासै आरो दा बेयाव जों मा दाय थाबावखो आरो बिथाङा नांगौलै बिदो नङा होमबा बिथाङा बिदो सोरबा धीरेन मोना नांगौ होनना बुंदों बिदो सानसुमा मोना होनना बुंदों जे माने जोंखौ सारेन्डार खालामदों मा खालामदों होननानै बा जों माने बर'लेण्ड नांला होननानै दिनै ससियेल मिडियाफ्राव उन्दै गथ'फ्रा दिनै बुंलाबायदों आरे वेलकाम नङा होमबा फै जों खावलायो जे जोंथ' दिनै 34 इयार्स नांबाय आधा जिबन गारबाय नङा होमबा जोंहा गबिन्द सारा दिनै 70 बोसोरनि देवनाव हाबबाय दा बे बैसोसिमहालागै माने संग्राम खालामनाया सासे मानसिनि जिबनाव बेसेबांखिनि जुक्ति हंगत बा बेसेबांखिनि हायो दा बर'नि हिस्ट'रियाव सबसे लंगेस्ट सबसे लावसिन हारिनि थाखाय संग्राम खालामनाय बेक्ति होननांगौबा जों गबिन्द बसुमतारीखौ जों मानिनांगोन आरो साक्सेस खालामनो हानाय हायिया बे आलादा बाथ्रा खिन्थु संग्रामथ' खालामदोंना बे 34 इयार्स 70 इयार्सनि देवनाव हाबबाय दा नै बोसोरसेनि उनावनो 70 बोसोर जानोसै रावबो सुबुङा बिसिमहालागै आन्दलन खालामाखै फुल फ्लेजेड आन्दलन खालामनो हायाखै दा हायासै बिथांनि नेतृत्वजों जोंबो हायासै जों मानिनानै लादों जायफ्रा दिनै जोंखौ दाय होबाय थादों दिनै BTR सुक्ति जानायाव जेबो गैया होनना बुंदों फै नोंथांमोना खावलायबाय नङा होनना खावलायदों जों नोंथांमोना फै आन्दलन खालाम बर' रायजो राजाफ्रा मानिगोन आरो BTR सुक्तियाव जुदि जेबो गैया होनना बुंदोंबा जायफ्रा दिनै सिगनेटरिसमोन जायफ्रा सागान होग्रामोन बिथांमोना गावसोरनो बेखौ नाखस खालामबानो जाबाय जों आन्दलन खालामफिनसै होननानै रायजो राजाफ्रा सापर्ट खालामगोन बेखौ जोंखौ दाय होनानै लाब गैया आरो जुदि बेखौ दाय होदोंबा बिथांमोना पलिटिकेल मटिभेटेड बेयो थारमाने बेखौ बुङोब्ला BTR सुक्तिनि दारैदि माने NDB नैबे आबसु माने NDB फियाथ' मेक्सिमाम जोंहा 100% नैबे UPPLआवनो दंजोबो दा आबसुनि लाइननिफ्राय जोंहा बे प्रमद बर' साहाब बिथांनि दैदेननायाव दिनै UPPLआवबो दिनै बिथाङा आफादगिरि जाफैबाय ओंखायनो जातिखौ गठन खालामनायनि जि मोनसे एजेन्डा जिथु दङ बेवहाय एजेन्डा दं आरो बे आन्दलनाव बे BTR सुक्तिनि जानायनि गुदियाव जिथु माबायाबो दंमोन आबसुआबो दङ ओंखायनो बेखौ प्रथम हिसाबै जोंहा आबसुफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों दा बिसोर बेखौ हेडेक लादों आरो दा ओंखायनो बेखौ माने बे रायजोनि मेन्डेटआ जोंजों फैजानो गिनानै BTC इलेक्सनाव जोंजों फैजानो गिनानै माने BTR सुक्तियाव जेबो गैया होनना बुंदों दा बिदि बुंबाय थायोब्ला बिसोर माइनाससो थांगोन बेयाव आरो जोंहा जेबो बुंनो गोनां गैया दा दिनै BTR सुक्तिखौ लानानै जों अनलि NDB बा आबसुआल' दिनै सन्तुष्ट नङा बे ओनसोलनि गासै रायजो राजाफ्राबो सन्तुष्ट खुनु मोनसे सुक्तियाव दिनै बर'नि सुक्तियाव जोंहा प्राइम मिनिस्टारा फैनानै जोंखौ माने हामग्लायनाय होफैयाखै ब्लेसिं होफैयाखै नङा होमबा
नै जोंहा दाख्लै थांनाय 7 तारिख 7 फेब्रुवारियाव जोंहा क'क्राझाराव फैनानै प्रधानमन्त्री भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङानो बे जोंखौ बाख्नायफैबाय जे बर'नि माने जायफोर नांनाय बेखौ जों बाख्नायनांगोन सोलोंनो गोनां दं ओरै होननानै दा बेयाव जों जेसेबांखिनि माने नांनाय समाव जि दला दलिमोन नङा होमबा हाग्रामायाबो बेलेगमोन जेरबा आबसुआबो बेलेगमोन जों मोनसे समाव दिनै एनडिएफबिआबो मोनथाम मोनब्रै गाहाम एनडिएफबि जाबाय थेवबो गावजों गाव नांलाय खमलाय थासेयावबो आदर्शनि माने आइडिअलजिनि फारागथि थासेयावबो जों सुक्तिनि थाखाय खनसे 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जों जमा जादों जमा जानानै गासिबो सिगांनि दाय फोदोफोरखौ जों गारजोबलायनानै आदर्शनि आइडिअलजिनि फारागथिखौ जों लाखियाबासिनो खनसे जों रायजो राजानि मोजांनि थाखाय जोङो सिगनेचार खालामनांसै होननानै जों खालामना होबाय आरो बेखिनि साखियाव माने सरखारनि जानानै हाग्रामा बिथाङानो साखि जानानै दं बिटिसिनि साखि बिथाङा जितु सिगाङाव बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन 2003 आव ओंखायनो दिनै बेखौ सिफायनानै जितु दिनै बिटिआर खालामबाय बेखौ बे बिटिसि हाग्रा माबा दंफांखौ फुनानै गोदान बिटिआर गायनायनि साखिया दिनै हाग्रामायानो आरो बेवहाय आसाम स्टेटनिफ्राय जोंहा सर्बानन्द सनवाल थाबाय बिनिफ्राय माने फाइनान्स एन्ड हेल्थ मिनिस्टार जोंहा हिमन्त बिश्व शर्मा थाबाय दा बेफोरबायदि सुबुंनि मोखाङावनो इन प्रेजेन्स अफ हम मिनिस्टार अमित शाह होमबा माया गोरोन्थि जाखो माया भुल जाखो नङा होमबा आरो जुदि भुल जादोंबा बे बिटिआर सुक्तिया जुदि भुल जादोंबा जों बेखौ मानिनानै लागोन बिथांमोना गोदान आन्दलन खालामफिनबानो जाबाय बेखौ ससियेल मिडियानि गेजेराव बेखौ अबेबा पलिटिकेल मटिभेटेड माबायाव सभाफ्रावल' माने लेक्सार होथिंनानै भट आदाय खालामनो थाखायबाथ' बे माने मिनिंलेस बेखौ रावबो मानिया आरो दाथ' जेसेबांखिनि बुंदों बे पलिटिकेल केम्पासनि थाखायसो बानायदों केम्पेइननि थाखायसो आरो ओंखायनो बे जेबो नङा आरो नैबे समाव नोंथांमोननि समस्तिनि एसे बाथ्रा सावरायनोसै नोंथाङा बेसेबां आशाबादि नोंथाङा नैबे इलेक्सनाव देरहानायनि नैबे बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जि माबाबाय आरो जि नैबे इलेक्सन जि जादों थांनाय एप्रिलनि 4 तारिखआव जि जानो गोनांमोन बेयावथ' लोगो लोगो जेसेबांखिनि माबा नमिनेसनबो जाबाय जों 18 मार्च खालि होदोंमोन दा बे 18 मार्चआव नमिनेसन होखालि गोबां रायजो राजाफ्रा हाबफैदों आरो गोबां बे ओनसोलनि रायजो राजानि जि अभाब अभियोग दाबो जों नुनो मोनो बे ओनसोलाव प्राय नैबे बिटिसि जानायनिया दिनै 17 बोसोर जाबाय बे 17 बोसोरनि उनावहाय 2 बोसोराथ' इन्टारिम काउन्सिल थांबाय बिनि उनाव प्राय माने इलेक्टेड बडिया प्राय 15 बोसोर जाबाय 2005 मायथाइनिफ्राय बे समाव जों मोनसे गोदान माने सिजफायारसो जादों आरो 2005 मायथाइयाव जों जेबो भुबा मोनाखैमोन दा जों नैबे सुक्ति जाखांनायनि उनाव बे दुलाराय बे 37 नं माने धनस्रि समस्थिनि गेजेराव आं गिदिंनानै नुबाय जे गोबां ओनसोलफ्रा दिनैसिमहालागै माने नासयजानानै दोनदों दिनै माने जोगार जानानै दं दा बैसोर ओनसोलफोरखौ आं गिदिंनानै नुहैबाय दा बहाबा दै गैया बहाबा लोंनाय दैनि अभाब दासिमहालागै दंग'नि दै लोंनो गोनां जायो लोमजा साजाबा दाबो साइकेल मटर थांनायाथ' आलादा बाथ्रा माने गोथै बाननाय बायदि बेमारिखौ बानबोनो गोनां जानाय बेबायदिफोर दं आरो नंगौ जेनेबा मेन लामाफ्रा एसे एनै जादों नाथाय अब्लाबो जेसेबांखिनि जोंनो सामाजिक भाबै जि थांना थानांगौ न'खरसे जि थांना थानांगौ बेफोरबायदि माने अभाब बेफोरबायदि जेंनाफ्रा दिनैसिमहालागै सुस्रांना जायाखै ओंखायनो बै ओनसोलफ्राव दिनैहाय जितु बे नैबे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव रायजो राजाया मोनसे परिबर्तन नागिरदों मोनसे सोलायनाय नागिरदों आरो नैबे सोलायनायखौ नैबे बिटिआर सुक्तिनि दारादि माने एसेब्लाबो जों जाथिया स्पेसियेलि माने बिसेसकै आरो माने सेंग्रा सिख्लाफ्रा इयुथ फर्सफ्रा बेवहाय बांसिन बाहागो लादों आरो बेवहाय जथेस्थ'खिनि खामानि दामानि मावनानै जानो हानायनि माने साख्रि ओंखारनायनि बा फिसा बिदिनो इन्डास्ट्रिफोर गायसननो हानायनि बे सुबिदाफोरखौ बेयाव नुहरदों रायजो राजाफ्रा बे हिसाबै लोब मोनफ्रोमबो बे जाथिफ्रा माने ओंखारबोदों आरो जोंखौ इउपिपिएल दलखौनो सबसे साबसिन हिसाबै दिनैहाय गनायदों आरो जायनि खारनाव दिनैसिमहालागै माने मैयासिमहालागै जोंजों माने सोरबा बिपिएफनि सोरबा माने इउडिएफनि मानसिफ्रा दिनैसिमहालागै जगदान होगासिनो दं बे हिसाबै आङो 100% जे दिनैहाय बेवहाय माने आं देरहागोन होननानै मानो होनना बुङोब्ला थांनाय 2003 मायथाइयाव जि बिटिसि एकर्ड जादोंमोन दा बे एकर्डनि उनावहाय माने 2015 मायथाइसिमहालागै
माबा जानाय बे नैबे धोनस्रि मा होनो इएम जानाय बिथां मिताराम बसुमतारिया दा थांनाय नैबे 2015 मायथाइयाव मोजाङै खामानि मावैनि थाखायनो बिथाङा बेवहाय जेननो गोनां जादों आरो जेननायनि खारनाव दिनैहाय बिथाङा फ्राय नैबे 2020 मायथाइनि बे बिसायख'थियावबो बिथाङा BPF-निफ्राय टिकेट मोनैनि थाखाय दा UDF-आव हाबहैबाय आरो दा BPF-आ दा बेवहाय सासे गोदान बायरानि आरो बे गहपुरनिफ्राय फैनानै थाफैनाय बेयो NDP-नि मुङावबो धीरेन गुरुं बेखौ बेयाव बिजाथि हिसाबै गसंनायनि उनाव दा दिनै BPF-आवबो फ्राय सेरलां बेरलां जानानै दं दा UDF हिसाबैबो थांनाय 2015 मायथाइयाव जि देरहादोंमोन देरहाखांनायनि उनाव बिसोरो जेबो मावनो हायासै बेहाय मावनो हायैनि खारनाव दिनैहाय माने UDF खालामनानै जेबो लाब जाया बे हिसाबै बेखौ नुहुरनानै दिनै ओमफ्राय UDF-नि मानसिफ्रा दिनै UPPL-आव दिनै जगदान जाफैदों आरो BPF-नि मानसिफ्राबो दिनैहाय बे जिथु बेवहाय आनलकेल गुबुन जायगानिफ्राय माने सासे बिजाथि लाबोनानै बेयाव फसंफैनायनि थाखाय बे ओनसोलनि माने BPF-फ्रा बेयावहाय माने जायफ्रा गोबाव सम BPF हिसाबै नांबोदोंमोन आरो दा बिसोरो बेयावहाय खुद्रिनाय फैदों रागा जोंनाय फैनानै दा खामानि मावाखै फ्राय जोंजोंनो जगाजग दङ बेखौ नायनानै आरो गुबुन गुबुन हारिफ्राबो दिनैहाय जिहेतु गोलाव सम आन्दलनाव भुक्तभुगि जानो गोनां जाबाय दुखु जारला जानो गोनां जाबाय ओंखायनो बिटिआर सुक्तिनि दारा जे मोजां मोनसे परिबेक मोन्दों दा बे परिबेक मोननायखाय बिथांमोनाबो मोजां मिजिं मोजां आसाखौ लानानै दिनैहाय माने UPPL दलानो जोंनो मोजां सासन खालामनो होनो हागोन होननानै लोब लोब ओंखारबोनायखौ नायनानै आरो दिनैहाय आं निश्चित जानो हादों जे रोखा जानो हादों जे माने UPPL दलानो बा नैबे 37 नं धोनस्रि समस्तियाव आंनो देरहागोन होननानै आं दिनै रोखा जानो हादों नोंथांनि जुजिलायनाया सोरजों जागोन बायदि दा जुजिलायनानै होनना बुङोबा बेवहाय 3 खनानि जुजिलायनाया जागोन बायदि आं माबादों साननानै लादों आरो ओरैनो नाम्बार 1आव जों UPPL-आनो फैगोन सेकेन्डआव माबाया फैगोन UDF-आ फैनो हागौ मानोना बुंबा UDF-आव जाय दिनै मिताराम बसुमतारि बिथाङा गोबाव सम माने BPF-नि जानानै खामानि मावनायखाय जथेस्थ'खिनि BPF-नि फुराना कर्मीफ्रा बेजों दं आरो माने बेवहाय आरो माइनरिटि जि भट बेयो सेकेन्ड पजिशन जों गासै ट्राइबेल आरो बर'फ्रा फ्राय 25,000-नि एसे बारायाव दं बेनिफ्राय माने माइनरिटि मुस्लिमफ्रा फ्राय 22,700सो दङ 22,700सो दं ओंखायनो बिसोरनि भटआ एसे गथा गोलैयो आरो पार्सेन्टेजआ एसे बाराबो गोलैयो थेवबो आङो फ्राय 50%-नि बारा आं बिसोरनिफ्राय भट मोनो बेखौ आं दिनै रोखा जानो हादों आरो ओंखायनो थेवबो जोङो 3 खनानि बेवहाय माने बादायलायनाय जागोन होननानै जों साननानै लानो हायो सेकेन्डआव थागोन जोंहा बे मितारामानो थागोन बे UDF-आनो थागोन दा नैबे बेलायाव नोंथाङा जेब्ला देरहालाङो बेनि गिबिसिन खामानिया मा जागोन नैबे समस्तिनि थाखाय नैबे समस्तिनि थाखाय गिबिसिन खामानिया दा बे बिटिआर सुक्तिनि जि दफा बे मावनायनि दफायानो बे आंना नाम्बार 1 जागोन बेनिफ्राय नैबे समस्तिनि थाखाय नाम्बार 1 माबाखौ जागोन गुड गभार्नेन्स मोजां सासन नांगौ दा जिहेतु बेवहाय मोजां सासन खालामनो गैयिनि थाखाय बेराफारफ्रोमबो बेवहाय जेसेबांखिनि सेंसनफोर जादोंमोन दा सेंसन जानायफ्रा बेयाव आधुरा जानानै दं दा नैबे कलेजनिफ्राय आंनि लामायाव हाबबोनाय जि लामा बे लामाया BTC फान्डनिफ्राय फैनायमोन बे 2016 आरो 17 मायथाइयाव बे आंनि खर'आवनो कलेज खाथियाव जि माबा दङ मेन लामा दं कलेजनि बेनिफ्राय फ्राय 170 मिटार बे लामा बेयाव फ्राय 42 लाख थाखा माने सेंसन जादों होननानै जों मिथिनो मोनो दिनैफ्राय 3 बोसोर बारलांबाय 3 बोसोरनि बारलांबाय दिनैसिमहालागै इनकमप्लिट जानानै दं दा बेयो 50 मिटारसोल' जादों दा बेबायदिनो आंनियावनो टाउन एलेखा बे 6 नाम्बार वार्डआव गोलैयो दा बे टाउन एलेकायावनो जुदि बे थगायना दोनोबा गामिफ्राव माबायदि सानहरबावनो हायो बेखौनो जों मोनसे आन्दाज खालामनो हायो आरो गामिफ्राव दा गोबां गामिफ्राव जों दिनै गिदिंनानै नुदों ओंखायनो बे मोजां सासन गैयिनि थाखाय आरो बे IY न'आव सोबख'नाय जब कार्डनि फैसा माने फुल पेमेन्ट मोनै बहाबा रेशन कार्ड मोनै रेशन कार्डनिफ्राय जि माइरं मोननाय बेखौबो माने सोबख'नाय जेराव सेरबाखरिनि दाख्लै सेरबाखरि होदोंमोन बेखौबो सेरब्रैल' हरदों आरो सोरनाबा BPL कार्ड बेखौबो सोरनिफ्रायबा दानदों आरो नै दाख्लै रेशन कार्ड माने कार्ड गैयैफोरनो 1,000 खेथियक मानसिफोरनो बा लकडाउननि थाखाय हरदोंमोन बेखौबो जाख्ल'नाय दा बेबायदिनो गोबां जाख्ल'नायफोर दं आरो दा ओंखायनो बेफोरो गुड गभार्नेन्स गैयिनि थाखाय जादों आरो मोजां सासनगिरि गैयिनि थाखाय जादों होननानै जों साननानै लादों आरो रायजो राजाफ्राबो ओंखायनो बिसास खालामदों
ओंखायनो दा जायफोर दिनैहाय जोंजों माने इउपिपिएल दलखौ दिनै माने हेफाजाब होनो ओंखारबोदों दिनै बिथांमोना मोजां मोनदों आरो जोंनि दारैहाय बेवहाय जथेस्थ'खिनि माने जि बिटिआर इमप्लिमेन्टनि उनावहाय सुक्तिनि उनाव जि इमप्लिमेन्टबो जागोन दा बे इमप्लिमेन्टखौ खालामबा जों बे ओनसोलफ्रा जौगानो हानायनि जिफोर खामानिफोर दं हमना ला जेनेबा जोंनि बे धोनस्रि समस्थिनि सिङावनो जोंहा अर्गेनिक इउनिभारसिटि खालामगोन होननानै जोंहा रौतायाव जों गायसनना दोनदों दा बेखौ खालामनांगौबो जोंहा दायित्व आरो बेवहाय माने स्पेसियेलि बांसिन जोङो फ्राय 95% मानसियानो बिनि खेथियक मानसि बेनो आबादारि मानसि दा बे आबादारिनि जेंनाया जथेस्थ'खिनि दिनै साननो गोनां बेवहाय थांनाय नैबे लकडाउननि समाव बे ओनसोला मैगं थाइगं मावनानै जाग्रा मानसिफ्रा दिनैहाय फाननो हायाखै गोबां मानसिफ्रानो बर' मानसि आरो माइन'रिटि मानसिफ्रा दिनै बिराद दाबो गामि गामि थांबा नुयो बेवहाय मा होनो माबा गैया माने बाजार गैयिनि थाखाय मैगं थाइगंआ एकदम लस जाजोबदों दा सेवजोबनो गोनां जादों दा ओंखायनो बेवहाय जों बेखौबो दग होनो हायो माने दाय होनो हायो जे बे ओनसोलनिफ्रायनो 2005 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिमहालागै 15 मायथाइसिमहालागै जि इएम दंमोन बेयो एग्रिकालचारनि इएममोन दा बे एग्रिकालचारनि इएम सासे थासेयावबो बे ओनसोला मोजाङै जौगानो हायैया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बेवहाय सिगांनि इएमआ गायसनलांनाय हिसाबै एग्रिकालचारनि थाखाय मोनसेल'सो दा उदाहरन दं बेवहाय माने प्रटिक हिसाबै आरो बिनि सिन हिसाबै जोंहा बे लाइलांफारायाव आंनिनो समस्ति गोलैयो बे 37 नं धनस्रि समस्तियावनो गोलैयो बेयाव कल्ड स्ट'र मोनसे बानायदोंमोन दा बेबो इनकमप्लिट जानानै दं दा बेफोर जाहैबाय जोंनि गेजेराव मोजां सासनगिरि मोजां दैदेनगिरि मोजाङै बे ओनसोलखौ नायनो हायैनि थाखायनो बेफोर जादों होननानै जों सानो आरो बेराफारसेथिंजाय बेवहाय माने जोंहा बिटिसि मोनखांनायनि उनाव जेरैबायदि जोंनि माने हारि बा जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरखौ जौगाहोनांगौमोन जौगाहोनो हायैनि थाखाय खामानि दामानि मावनानै जानो हायैनि थाखाय मोनैनि थाखाय दिनैहाय सोरबा जोंनि माने एडुकेटेड सेंग्रा सिख्लाफ्रा सोरबा फरायनायनि जोबनायनि उनाव सोरबा फरायनायखौ गारनानैनो न'खरनि रांखान्थि अबस्थाया बा सामाजिक अबस्थाया मोजां नङैनि थाखाय सोरबा माने गुरगावनो सोरबा दिल्लीनो सोरबा मुम्बाइ केरेला गवाफ्राव थांनानै खामानि मावनानै जाहैनो गोनां जादों दा बेफोर जाबाय जोंनि गेजेराव मोजाङै बैसोरबायदि माने इयुथ फर्स मानेखौ मोजाङै खामानि दामानि मावनानै जानो हानाय जब ग्रेन्टेड माने खामानि मावनानै जानो हानायनि माखासे खायदा कौशलफोर स्किल डेभेलपमेन्टफोर भलन्टारि माने बे माबाफोर ट्रेनिंफोर भकेसनेल ट्रेनिंफोर बेफोरबायदि गैयिनि थाखायनो बेफोर जादों होननानै जों सानो जायनि खारनाव दिनैहाय जोंनि सेंग्राफ्रा दिनैहाय फ्राय आसामनिफ्रायनो अल आसामनिफ्रायनो बुंनांगोन फ्राय 2 लाख 2.5 लाखनिबो बारा दिनै बाहेरायाव थाहैदों आरो खमैब्लाबो फ्राय माने लाखसेसोनि खाथियाव जोंहा बे बिटिसि ओनसोलनिफ्राय दं होननानै जों दिनैहाय सानना लानो हायो आरो बाहेरायाव थाहैनायफ्रा दा बेफोरखौ जुदि जोङो मोजाङै इस्टाब्लिश खालामनोबा जोंनो सासे बा मोजां सासन सरकार जोंनो नांगोन आरो ओंखायनो जों सानदों जे जों इउपिपिएल दला जुदि सरकार फैयोब्ला जाय सेंग्रा सिख्लाफोर जों बिसोरखौ जब ग्रेन्टेड जों माखासे स्किल डेभेलपमेन्ट बा भकेसनेल ट्रेनिंफोर जों होगोन आरो बिसोरनो खामानि दामानि मावनानै जानो हानायनि फिसा माने कटेज इन्डास्ट्रिफोर जों खालामनायनि सुबिदा होगोन आरो जायफ्रा दिनै माने फरायनानै साख्रिफोर मावनो हाबाय दा बे साख्रि बाख्रिफोरखौबो जोङो दिनैहाय माने मेरिट बेसिसाव टेस्ट खालामनानै दिनैहाय जोङो होनायनि जों बेबस्थाखौ लागोन होननानै जोङो दिनै सिद्धान्त लानानै दोनदों दा जोंनि बे बिटिसि गभर्नमेन्टआवथ' जों दिनै नुदों फ्राय सम नै मैया दाख्लैबो माने गावसोरनि गोसो बायदि उइदाउट कुनु एडभार्टाइजमेन्ट कुनु माबा गैयाबासिनो इन्टारभिउ गैयाबासिनो साख्रि होनाय मा होनाय दा बेफोरबायदि जुदि जायोब्ला जोङो इडुकेटेड मानसिफोरखौ आरो माने अपमान खालामनाय जायो जोंनि क्वालिफिकेसन माबाफोरखौ आरो न' दा जेनेबा मोनसेयानो थाथों बा मोननैयानो थाथों सिदा थेवबो रिटेन टेस्ट जानो नांगौ इन्टारभिउ जानो नांगौ होमब्लानो जाय मेरिट जाय जयगथा बे मोनगोन आरो खिन्थु दा जों नुदों जे जायफ्रा दिनैहाय साख्रि बाख्रि मोन्दों सोरबा अफिसारनि फिसा सोरबा इएमनि फिसा सोरबा पलिटिकेल लिडारनि फिसा न'खरनि मानसि बेफोरबायदियाल'सो मोनो आरो इन जेनेरेल पाब्लिक मानसिफ्रा जों साख्रि मोननायखौ नैबे बिटिसि ओनसोलाव जों फ्राय गैयाखौ होननानै बुंनांगोन आरो दा बेफोरबायदिखौ मोजां सासन होनायनि दायित्वखौ आं पालन खालामगोन बेयावहाय जुदि जों माबायोब्ला आरो जेसेबांखिनि लामा सामाफोर दं जेनेबा दिनैहाय PWDजों फोनांजाबनायनि लामा अबा PMJSYजों फोनांजाबनायनि लामा बे मोनफ्रोमबो गामिनि लामाफोर बा साबवेफोरखौ जोङो माने डेभेलप खालामनांगौ दा गोबां गामिफ्राव जों नुदों
बेवहाय फ्राय नाम्बार प्लेटल' दं लामाफ्राव खिन्थु अन्थाइ थरसेबो गोलैयाखै खिन्थु बे सेंसन जानायनि दङ आरो एसेबां एनरेगायाव एसेबां खामानि मावबाय एसेबां मिटार मावबाय एसेबां किल'मिटार मावबाय होननानै गोबां उदाहरन दं आरो दा बेफोरखौ चेक खालामनानै मोजाङै मावफुंथारनांगौ दायित्वखौ लागोन होननानै आं दिनै सानदों आरो नैबे समाव बिथां राजुगरा मुसाहारि बिथाङा जोंनो दान्दिसे सम बड'लेण्ड बुब्लिनो होबाय आरो नोंथांमोननो बे समस्तिनि बे बियाबनि माखासे बाथ्रा बिथाङा खोन्थाबाय आरो गावनि जे जिउ जारिमिन बेखौबो बिथाङा जोंनो फोरमायबाय नोंथांमोननो मिथिहोबाय नैबे समाव नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव दान्दिसे सम नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावो गोजोन्थों।